नमस्कार दिनैनि बे सानाव नोंथांमोना जोंहानि नखराव थामहिनबा मुंख्लं गुनेश्वर गार्जा रामसिरिलानि नखराव फैनानै हेफाजाब आरो थुलुंगा होफैनायनि थाखाय नोंथांमोननि निउस चेनेलनिसिम हामबाय होनदों आरो लोगोसेनो नोंथांमोननि निउस चेनेलखौ नायगिरि अनसायगिरि आरो दुलाराय बर' माहारिनिसिमबो आंनि नखर थामहिनबा मुंख्लं गुनेश्वर गार्जा रामसिरिलानिफ्राय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों। स' दिनैनि बे साना जोंनि नखरनि थाखाय आरो जोंनि बे ओनसोलनि थाखाय जोबोद दुखुनांथाव सान मानो होनोब्ला दिनैनि बे सानावनो आंनि आंगो आयं बिथाङा 1999 मायथाइनि 14 जुन बे खालाराव माने मुंख्लं जानो गोनां जादोंमोन बड'लेण्डनि दावहायाव। जेब्ला 1987 मायथाइयाव बड'फानि दैदेननायाव थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बर'फोरनि रैखाथि थामोन्थानि थाखाय जेब्ला सोमावसारनाय जादोंमोन अब्ला बै समायनिफ्रायनो आंनि आंगो आयंआबो खामानि मावबोदोंमोन। सम आरो थासारिखौ नायनानै दुलाराय बर' फरायसा आफादाव हेफाजाब होबोदोंमोन। बेसेबांसो समाव बिथाङा गिबि आगान होजेननाय आयंआ जेब्ला फरायसा समाव माने फरायबाय थादोंमोन अब्ला बै समायावनो माने हेफाजाब होबोदोंमोन। जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावबाय थानाय समायावनो जिहेथु डेम'क्रेटिकेलि मोन्थाइजों जिहेथु जुजिबाय थाब्लाबो जे हारिखौ रैखाथि होनायाव एसे माने मा बुंगोन बेखौ माने जायो ओंखायनो 1994आव गिबि ओमफ्राय उनाव 1996 मायथाइयाव बिर सिलागां बसुमतारीनि दैदेननायाव माने बेलटि होननाय मोनसे आफाद दानाय जायो हाथियार लाग्रा आफाद। बे आफादाव माने गिबि समनिफ्रायनो आयं बोराइया आगान होजेनो आरो गोजौ थाखोनि मासि फाइनेन्स सेक्रेटारि बिबानखौ लानानै माने खामानि मावो आरो जेब्ला माने 1992 मायथाइयाव आफादखौ दानाय जायो अब्ला बिनि सिगाङावनो जोंहानि जि आयं बोराइ बियो माने गुवाहाटी LLB कलेजनिफ्राय LLB पास खालामखांदोंमोन आरो जिहेथु फरायसा समनिफ्रायनो आयं बोराइया खामानि मावबोदों दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै जेब्ला LLB खौ पास खालामखांनायनि उनावनो जिहेथु आफादखौ दानाय जायो बिर सिलागां बसुमतारीनि दैदेननायाव आरो हरखाब नार्जारी आयं माने जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा बै समनिफ्रायनो माने आफादाव थांदोंमोन आरो गोख्रों भाबै माने खामानि मावदोंमोन। बिथाङा माबोरैहाय रुंसारि आयं बोराइनि मुंख्लं जानायखौ होनोब्लाथ' जोबोद दुखु गोनां मानो होनोब्ला जेब्ला आयं बोराइ मोना सोमावसारनायाव गोख्रों बिफाव लाना खामानि मावदोंमोन अब्ला बै समाव गोबां माने पुलिस मिलिटारिजों माने सौग्रावनो गोनां जायोमोन आरो जेब्ला आयं बोराइ मोना बबेबा दाबसे जायगानिफ्राय फैबाय थादोंमोन बेवहाय माने सिनाय मोनै सुथुरा लामायाव माने बेंथेनानै बेबायदिनो आयंमोननि सायाव एटाक खालामो आरो। बेसेबां मायथाइयाव आयं बोराइनि मुंख्लं जानाया 1999 मायथाइयाव दिनैनि 14 माने जुनाव मुंख्लं जादों। मदद मोननो मोनाखै सरकारनिफ्रायथ' जेबो बेबायदि अनसुंथाइ गैया। आं दिनै बे दुखु गोनां सानाव बेखौनो बुंनो सानो जिहेथु मुंख्लं नखर हिसाबै आरो जिहेथु दिनैनि बे जोंनि बर' हारिनि माखासे राजखान्थिगिरि दैदेनगिरिफ्राबो बिथांखौ सिनायो आरो सिनायखाजोबो बे ओनसोलनि सुबुंफ्राबो मानो होनोबा आं बेखौनो बुंनो सानो जे बिटिआरनि CM प्रमद सार बिथाङा जोंहानाव फैनांगौ जों बिथांखौ अरायबो नेनानै दङ आरो लोगोसे जोंनि आसामनिनो केबिनेट मिनिस्टार UG ब्रह्म सार बिथाङाबो जोंनाव फैनांगौ आं बिथांखौबो नेनानै दङ आरो लोगोसेनो जोंनि दायो आसामनिनो स्पिकार बिस्वजित दैमारि सार आयं बिथांखौबो आं जोंनाव फैनो थाखाय गुरै खावलायो। सार बिथाङा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै खामानि मावदोंमोन बै समायावनो आयं बोराइजों माने जमा लोगो मोनलायनानै खामानि मावनो मोननाय बिथाङा ओंखायनो निस्सय आं फोथायो स' बिथाङा जोंनाव फैगोन आरो बिथां सारखौ जों अरायबो नेनानै दङ। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं।
आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।